खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजेनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ साहित्य एकाडेमि आरो बर' रायग्रा गौथुमा बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सोलोंथाइ बिफाननि मददाव बानजायनाय दुलाराय भारत बां रावारि खन्थाइगिरि जथुमा थांनाय 6 जानुवारिनिफ्राय जागायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमानि गिबि थान्दै मेलाव बिजाब बेखेवनाय जायो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय सेन्ट्रेल युथ कमिटिनि 62थि बोसोरसालिया युथ केम्पआ थांनाय 6 जानुवारि खालाराव जोबनानै थाङो मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमाखौ डक्टर समुज्जल भट्टाचार्य बिथाङा बेखेवो डिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि 21थि बोसोरसालिया जथुमाया मैया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय बाक्सानि सिमला बरघग्रा गामियाव मैया 8 जानुवारियाव गारजा फुजा होनाय जायो थांनाय 8 जानुवारियाव आसु आरो मोन 30 जनजाति आफादफोरजों होजानाय बन्द'आ हिंसायारि महर लादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव साहित्य अकादेमि आरो बर' रायग्रा गौथुमा बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सोलोंथाइ बिफाननि मददाव बानजायनाय दुलाराय भारत बां रावारि खन्थाइगिरि जथुमा थांनाय 8 जानुवारिनिफ्राय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि बियाबनि मानास नेशनेल पार्कआव जागायबाय गुबुन हालामनि जायफोर लिरगिरि दङ नोंथांमोनाबो बयबो सहाय खालामनानै हरलायनांगोन मदद होलायनांगोन मोनथिनो मोननाय बादिब्ला खुंजानाय बे जथुमाया जाफुबाय थानाय समावनो आसुजों लोगोसे 30 जनजाति आफाद आरो नेस'जों होजानाय आसाम बन्द'नि समावबो जथुमायाव बाहागो लानो थाखाय मानासाव हाबनो हानायनि थाखाय आसुआ एनअसि होनानै गनायथि होयो होनना मिथिनो मोननाय जादों बैबादि गनायथि होनायनि थाखाय आसुजों लोगोसे 30 जनजातिफोरनि आफाद आरो नेस'नि थांखिया जाफुंथों होनना साहित्य एकाडेमि आरो बर' रायग्रा गौथुमा फोरमायहरदों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमानि गिबि थान्दै मेलाव सानसुमा बर'नि ब्रैथि सोरजि खन्थाइ बिजाब जिउनि गाथोन आरो माइनावस्रि दैमारिनि गिबि खन्थाइ बिजाब दावहा मोनसे खुंनांगौ दंखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि प्रमद बर'आ रनित बसुमतारीनि गिबि खन्थाइ बिजाब गोजोन नागिरनानै खन्थाइ बिजाबखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारिया रनसाय बसुमतारीनि गिबि खन्थाइ बिजाब अनजालि आंनि मुलि खन्थाइ बिजाबखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा अमर बसुमतारीनि होबथाजानाय मिजिंफोरनि सिमां खन्थाइ बिजाबखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि बिथाङा बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय सेन्ट्रेल युथ कमिटिनि 62थि बोसोरसालिया युथ केम्पआ थांनाय 6 जानुवारि खालाराव जोबनानै थांबाय चिरां बाप्टिस्ट चार्चनि सिङाव थानाय युथ कमिटिनि बानजायनायाव चिरां जिल्लानि आमथेका ओनसोलनि सिङाव थानाय आनन्द इमानुएल इंलिश स्कुलाव खुंजानाय 62थि बोसोरसालिया जथुमाया थांनाय 6 जानुवारि खालाराव जोबनानै थाङो मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जथुमाखौ सामलायो बिबिसिए सेन्ट्रेल युथ कमिटिनि नेहाथारि मुस्रि रकान मुसाहारि आरो आफादगिरि मुस्रि लरेश्वर गयारि बिथांमोना बे जथुमायाव आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन नागालेण्डनिफ्राय मिस्ट्रेस इन्टिजुंला लंसार बिथाङा मख'नो गोनांदि बे जथुमानि थान्दै महरै गासै 1500सो थान्दैफोरा टुक्राझार टाइका बामोनगाव क'क्राझार आमथेका बरपथार नेपाल जनाय आरो नागालेण्डनिफ्राय बाहागो लाफैनो हादोंमोन होनना खौरां मोननाय जादों सानथामनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव गासै 6000सो सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों आमथेका ओनसोलनि क्वायर हानजानि सोद्रोमा इजिसा बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां बाक्सा कुमारिघाटानि गोजोन फोथाराव खुंजानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमाखौ डक्टर समुज्जल भट्टाचार्य बिथाङा बेखेवो 8 जानुवारिनि खालाराव मणिपुर रायजोनि आईएएस मानगोनां मिस्टार आर्मस्ट्रं पामे बिथाङा आलासि महरै बाहागो लाफैयो आरो फरायसाफोरखौ बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगा होयो बै हाबाफारियावनो बर' हारिनि एपीएससी उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौबो बरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां डिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि 21थि बोसोरसालिया जथुमाया मैया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि 21थि बोसोरसालिया जथुमाया थांनाय 8 जानुवारि खालाराव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों जोबनानै थाङो बिबाननि बिबानगिरि नोंथांमोन आरो नैबे दिनै सानसेनि बे हाबाफारिखौ गोरामाखा बाथौ थानसालियाव खुंनाय जायो सानसेनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव फुंबिलि आरज फिरफिलाबिर होनाय गोथैसि बावनाय थान्दै मेल आरो धोरोमारि सावरायमेल बायदि हाबाफारिजों जोबनानै थाङो बे जथुमायावनो तेनजिं बड'साया बेबायदिहाय बिबुंथि लाखियो सोर मा धोरोमाव थांदों सोर मा धोरोम सिबिदों बेखौ जों जुदि क्रिटिसाइज खालामबाय थायोब्ला जों गावनि धोरोमखौ साजायना लानायाव मालाबाबो जों साक्सेस जानो हानाय नङा जों ज' जानानै फालो जानानै जोङो इसोरखौ गाबज्रिनो हानाय इसोरखौ फोथायनो हानाय जोंनो मोनसे जायगा नांगौ जायखौ बुंदों जोङो थानसालि नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां
बाक्सानि सिमला बरखग्रा गामियाव मैया 8 जानुवारियाव गार्जा फुजा होनाय जायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला बरखग्रा गामियाव उन बोसोरनि बादिनो देग्लायबो गार्जा फुजाखौ गाजा गोमजायै होनाय जायो। फुजा होनायाव गोनां जानाय अन गुन्दैखौ गामिनि आइजोफोरा देनाय नुथाया ओरैबादि। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे गामिनि फुजायाव दाउनि बोलि होनायबो नुनो मोननाय जादों। फुजा सालायगिरि दौरिनि मोन्थोर आवरायनायनि सेराव रायजो राजानि गसाइखौ आखाइ खबजबै खुलुमो। दौरि बोराइनि संस्कृति मोन्थोरा रायजो राजानि गसाइनि फारसे सिबिनाय गोसोखौ बेबायदिहाय गोजोनग्लाय होदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा बरखग्रानिफ्राय मिजिं बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। थांनाय 8 जानुवारियाव आसु आरो मोन 30 जनजाति आफादफोरजों होजानाय बन्दआ हिंसायारि महर लादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।